गोख्रोङै जोङो बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि, एनडिपि प्रग्रेसिभ बयबो जोङो बाहागो लानानै नेशनेल लेभेलाव जोंनि डिमान्डखौ जेरैखि जाया दोनबाय थानो थाखाय जोङो खामानि मावदों। आरो बिनि थाखायनो गेजेराव टैप्रालेन्डआव, बिनि उनाव बिनि सिगाङाव डिफुआव आरो बावैसो दिल्लीयाव जोङो प्रेस मिट खुंनानै खौरांगिरिफोरनि मेल खुंनानै जों फोरमायनानै होदों जे भारत सरकारा नैबे समाव काश्मीर बायदि मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै रायजो बिथांमोना दादों। दा बे मोननै रायजो, मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै रायजो इउनियन टेरिटरि बानायनो हायोब्ला जोंनि बायदि बेसेबांबा गोजाम आलादा रायजो बिनाय दाबिखौ मानो सुस्रांनानै होनो हाया? बे सोंलुखौ जोङो भारत सरकारनि खाथियाव दैखांदों। आरो बेखौनो नोजोर बोनानै सान्दुं गोसाब्लाबो जेला काश्मीरखौ बुखावनानै मोननै इउनियन टेरिटरि सोरजियो लोगो लोगोनो जोंबो धरना होदों। नोंथांमोना दिनै सान्दुं अखा नेवसिनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव धरना होदों। आरो लोगो लोगोनो भारत सरकारनि अफिसारफ्राबो साननो गोनां जादों। दिनै बिथांमोना अपेनलि खुगाखौ खेवनानै बुङाखैबा मा जानो, बिथांमोना जोंजों रायलायोबा बुङो जे भारतआव मोनसे हारि दङ, आलादा रायजो मोनाबा बियो गमामायैनो जिरायमारनाय नङा होनना बुंदों। मानोना जों जिरायाखै, जों थाद'आखै। दिनै सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे सोमावसारग्रा हान्जाफ्रा बहा थांखो, बहा गोमाखो, मानो सोमावसारनाया गैया, मानो दाबिया गैया? सोरबा सोरबा बुंदों जे सुक्तिया ओरैसो जागोन, ओरैसो जागोन, ओरैसो जागोन। जि सुक्तियानो जाया मानो, जेरैयानो जाया मानो, जोंनो मा नांगौ? जोंनो बड'लेण्ड नांगौ। जेसेबां हायो थाबनो जोंनो बड'लेण्ड नांगौ। जों बेखौसो लुबैदों। आरो बिनि थाखायनो बड'लेण्डखौ मोननो थाखाय जेराव सिरि थानांगौ जों थादों, जेराव होख्रावनांगौ होख्रावदों। जि समाव थै होनांगौमोन बर'नि बिर जोहोलावफ्रा होलांबाय, जि समाव मुंख्लं जानांगौमोन जालांबाय, जि समाव पुलिस मिलिटारिजों गावजानांगौमोन गावजाबाय। बर' हारिया गासैखौबो जेरैबायदि नांगौ ओरैनो मावबोदों। बिनि ओंथिया मोनसेल', बिनि थांखिया मोनसेल', जे जोंनो राजखान्थि मोन्थायखौ नांगौ, आलादा रायजोखौ जोंनो जेरैखि जाया नांगौ। दा बेवहाय खुनु गोनो गोथो जानो नाङा रायजोफोर, गोनो गोथो जानायनि प्रश्न गैया। दिनै राजखान्थिया फैगोन आरो थांगोन। बड'लेण्ड बिनाया राजखान्थि दाबि नंगौ, नाथाय बड'लेण्ड मोननो थाखाय जि हाबा मावदों बियो राजखान्थि नङा। बियो हारिनि उदांस्रिनि थाखाय मावनाय खामानिसो, हारिनि रैखाथिनि थाखाय मावनाय खामानिसो, हारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मावनाय खामानिसो। बड'लेण्ड दाबिया राजखान्थि दाबि। बड'लेण्ड मोननो थाखाय जि हान्थिनाय लामा, बे हान्थिनाय लामाया राजखान्थि लामा नङा। बे हान्थिनाय लामाया जाबाय रिभलिउसननि, जांख्रिथायनि, बिग्रायारिनि मोनसे लामा। दा नंखायनो जोङो बेखौ बावनानै थांनो मोननाय नङा मानगोनां रायजोफोर। आरो लोगोसे दैदेनगिरिया सोलिबाय थानांगोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दा बे समाव भारत सरकारनि जि पलिसि, बे पलिसिया नर्थ इस्टनि थाखाय एलाबा नङाब्ला दुलाराय भारतनि थाखाय गोदान गोदान रायजो बिग्राफोरनि थाखाय मा जागोन बेखौ बिथांमोना दाबो स्पष्ट रावजों बुंनो नागिराखै। दा बेनिखायनो जोङो प्रेसार क्रिएट खालामनो थाखाय इन्डियाया मोननै दङमोन। मोनसेया जाबाय डेम'क्रेटिक सोमावसारनाय, गुबुन मोनसेया जाबाय सिलाय लानानै सोमावसारनाय। आरो सिलाय लानानै सोमावसारनायनि जि लामा, बेखौबो जोङो दुलाराय बर' रायजो राजाफ्रा जेला सिजफायाराव फैबाय, बै समनिफ्रायनो जोङो बेखौ जेरैखि जाया प्रेसार होनानै खौसे जानानै जुजिनानै जेंना सुस्रांनायसिम लांनो हायो नामा बेखौ जोङो नाजाबोदों। दिनै मोनसेबो लामाखौ जों नागाराखै। डेम'क्रेटिक